गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि नै बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा बे सानथामनि हाबाफारि लादों 16, 17 आरो 18 2023 जानुवारि बे दानावहाय बे सानथामनि हाबाफारियाव दिनैहाय गिबि सान गिबि सानावहाय गिबियावनो जोङो मेइन गेटखौ अपेनिं खालामहोबाय 8:30 बे मेइन गेटखौ ऋतुपल्लभ बरुवा जुनाइनि CSR बिथांनि आखाइजों जोङो बेखेवनाय जादों। बेनि उनावनो स्वच्छ अभियान इन'ग्रेसन बे हाबाफारियावहाय जोंनिनो साखाथियाव थानाय देकाफाम मेडिकेल नि इनचार्ज माननीय डक्टर सुसि पान्यां बिथांनि आखाइजों जोङो बे स्वच्छ अभियान बे हाबाफारिखौ जोङो बेखेवनाय जादों। आरो बिनि उनावहाय लोगो लोगोनो जोंनि RCनि आफादगिरि ललित चन्द्र बर' बिथांनि आखाइजों भलन्टियार केम्पखौ जोङो बेखेवनाय जादों। बिनि उनाव दुलाराय बर' हारिमु आफादनि डेलिगेट केम्पखौ जोङो SB बड' हाई स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरि सनेस्वर बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय लादों। आरो बिनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि डेलिगेट केम्पखौ जोंनिनो धेमाजि जिल्लानि जिल्ला परिषदनि सोद्रोमाजो मानजाथाव सुभारानि बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखेवनानै लाबाय। बिनि उनावहाय गेस्ट हाउसखौ जोङो माननीय जुनाइ साब डिभिजननि SDPO मिस्टार भार्गव मणि दास बिथांनि आखाइजों जोङो बे गेस्ट हाउसखौ बेखेवनाय हाबाखौ फोजोबनाय जाबाय। आरो बिनि उनावहाय मेइन पेन्डेल जिहेतु जोंनि बे सानथामनि हाबाफारिनि गिबि मेइन पेन्डेल बे मेइन पेन्डेलखौ जोंनिनो लखिमपुर 14 नम्बर लखिमपुर बियाबनि MP माननीय प्रधान बरुवा बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बिनि उनावहाय डाइनिं हल बेखेवदों जोंनिनो जनाइ हालामनि UN हाई स्कुलनि उपेन्द्रनाथ हाई स्कुल बे हाई स्कुलनि हेडमास्टार भुमिधर बर' सारनि आखाइजों जोङो जोंनि बे डाइनिं हलखौ बेखेवना लानाय जादों। आरो बिनि उनाव जोंना दुलाराय बर' हारिमु उपेन्द्रनाथ हाई स्कुल बे हाई स्कुलनि हेडमास्टार भुमिधर बर' सारनि आखाइजों जोङो जोंनि बे डाइनिं हलखौ बेखेवना लानाय जादों। आरो बिनि उनाव जोंना दुलाराय बर' हारिमु आफादनि डेलिगेट हल अपेनिं दङमोन। बेखौबो जोङो जोंनिनो जायगानिनो MSc नि EC मिस्टार मलेन्द्र नार्जारी बिथांनि आखाइजों जों बे हलखौ बेखेवना लानाय जाबाय। बिनि उनाव फैदो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि डेलिगेट हल बेखेवथिनाय। दा बे हाबाफारिखौबो जोङो जायगानिनो देकाफाम MPHC मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टारनि बिबानगिरि एबा दायित्वआव थानाय मिस्ट्रेस ज्योतिका बसुमतारीनि आखाइजों जों बे दुलाराय बर' हारिमु आइजो अनसाय आफादनि डेलिगेट हलखौ जों बेखेवना लादों। बेनि उनावहाय जोंनिनो BKWC नि भाइस चेयारमेन मानजाथाव सृजन बसुमतारी बिथांनि आखाइजों जोङो मार्केट प्लेसखौ जोङो बेखेवनानै लानाय जाबाय। दा जोंनि दासिमहालागै 16 जानुवारि 2023 गिबि सानाव बेफोर हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बानजाय आफादनि गासैबो खामानिखौ मावफुंना लानाय जाबाय। दा जोंहा आरोबाव जेबो बानजाय आफादनि मावनो गोनां खामानि गैथ'ला। जों आसा खालामदों जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि SB गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 16, 17 आरो 18 सानथामनि हाबाफारिखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गासैबो जिल्लाफोरनि आरो मिरु आफादनि बिबानगिरिफ्रा फैनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि मिरु आफादनि बिबानगिरि जिल्ला आफादनि बिबानगिरि गासैबो बेयावहाय जथायै
खुंनो लानाय बे सानथामनि हाबाफारिया मोजां जाफुंथारगोन होननानै जों आसा खालामो। थैस' थांस'ब्लाबो नाजादों, जोङो हाजासे जों नाजादों। बानजाय आफादा जथेस्थ' गोबांथार बे गोसो होसारनानै खामानि मावदों। बे मिरु आफाद बानजाय बर' आइजो अनसाय आफाद आरो बर' हारिमु आफादनि मावथांखिफ्रा जाहाथे मोजाङै जाफुंसारथों आरो बिथांनि साननायफ्रा थांखिफोरा मोजाङै जाहाथे जों बानजाय आफादनिफ्राय बेखौ गसाइनि खोथायाव आर'ज गाबदों। बेसेबां थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन होननानै जों मिथिनो मोनदों